खामानि जादों एसे ओइ हा गारदों नै हा गारनायनि खामानि नालाय बुहुद लेथ्रा गोलोमबाबो गवा सान्दुंथ' सान्दुंसै माथो होनबावनो लोगोफोर उफाय गैया आरोना लामायाबो गोदोलायबावोसो ओमफ्राय बबेबा हाद्रिबाबो गोदोयो सिङाव सनस्रा खोनाय गोजा नालाय हाया बेयाव गोदोलायबावोसो नै ओमफ्राय लामाया अयथासार गाज्रिखा नै सेस गोदो दाब्रायनोबो ओइ बवा इमान जुल मारिदों गुवाहाटि हाजो लोगोफोर गुवाहाटि हाजो आयौ नांथारलाय माथो बवा नांथारलायबायलै गारि आंना नांथारलायबावदों मासे देन्जार नांथारदोंलै हाब्रुथां माथां जायाफ्रा मा सैमा सोंहरबाय थाला लोगोसिगोन ओमफ्रायथ' आरो मासखौनो नायदो लोगोफोरलाय माबोरै सुइस होलायनांगौ गारनोसैबा आगाथिखौ सोनारोना एबा दाना गोजौ जाफैनाय हा गारदों आरोना सेस जादों फख्रि सोमोन्दै सेस जेब्ला खुरखानाय ट्रेलाथ' गोजौ नांखाबाय नालाय नै लुकिं ग्लासाव नुदों नोंथांमोना दायो निउट्रेल खालामलानि रेम थिखोनायखौ निउट्रेल खालामबाय ओमफ्राय खेनसेन खारबाथ' नांथायो नालाय 1 नम्बराव होबाय गियारखौ आरो लासै फिखाबोनोसै र' लासै लासै आरोना हाया गोलैगासिनो दं लासै लासै गाराबाथ' जाखाया नालाय नङाबा सेस फैफाजोबो जाबाय दाना बेखौ रेम थिखोग्राखौ निउट्रेल खालामसै नै गाहाय खालामसै जेनेबा निउट्रेल सोलांबाय ओमफ्रायथ' नामायबाय नालाय नै नामायगासिनो दं आरोना नै रेमा नामायबाय ग्रोब नामायबाय नालाय दाना बेखौ निउट्रेल खालामनांगौ नै निउट्रेल खालामबाय ओमफ्राय सुइचखौ अफ खालामबाय गियार होबाय आरो 1 नम्बराव ओइ फक्लेना जोबथा गरमलै आयु बैयावनो आरोना खाथियावनो साइटिं खालामनाय बे 1 नम्बराव दं नालाय दायो 3 नम्बराव होबाय खेनसेनो ओइनो बकेटाव लाना रेडिल' आरोना फक्लेन ड्राइभारा ओइनो आंनो थिखोना हरनो रेडि आरोना गुवाहाटि हाजो लोगोफोर गुवाहाटि हाजो नै नेरजानि बेनो
गिर्जानि हाजो नै जोंना पकेटाव लाना रेडिल' आरोना नै खावलायनायफोरा माने आं फैबानो ग्रोब होनायनि आरो बिनिया नै जाबाय जाहैबाय आरोना लाखिथ'नोसै